London. Đây. Naija, mấy ngày béo mà ban được không già sớm sậy nữa. Còn bên nhà là bị đang opa được là cái phần, còn đang video phần bạn này cũng lá đủ xem những đầu bạn này coi nhá. Ok, ai xem không phải chúng xem bạn nữa bạn này này cũng xem phút phút này à. Còn đào đủ xem những đầu này bạn ra vậy. Thế anh nhịp sao cái này được cái ram gele này best Sir hakı sir der hakı sir zenkı. Ompay liu ay ne dokan ne deng. Dan dada ne liu ompay agaynya ceri ama hakı. Tera. Tera. Ceri ne ji onkaya mutua ma ji bonane hodeng thai mitila angı. Ne beni ceriya ne beni arı. Nei Dipilih geledeng keram sir hakı? Sir hakı sir zenkı. Nei beni hasini arena ne bir görüntar. Keram geleneyaw. Ha? Nei dersinası ang hayo hoनलायथारदों. Nei ba. Ayu liwanलाय बेखौनो बारखोदों. Nei. Kamera हमजानो लुगैदों? Nei लोगोफोर आङो मोगासे उन्दुनानै सिरि मोनबाय आरोना दायो ओमफ्राय सिखारबाय अखायाबो गारबाय ओमफ्राय अखाया ओरैबायदि गोसा हाब्रबबाय बारबो बारबाय ओमफ्राय अखा मोफ्लामसो गारदोंमोन आरोना ओमफ्राय आङो गिनाय मोनबाय ओमफ्राय गिनाय मोननानै दसे उन्दुना थानोसै होननानै उन्दुबाय आरोना आङो ओमफ्राय उन्दुनानै आं दासो अखा गारनायजों सिखारबाय आरोना ओमफ्राय आं दिनैनि प्रग्रामा आंहा गहपुराव थांनायसोमोन गहपुराव मोनसे खामानि लानानै ओंखारदोंमोन आरो आङो ओमफ्राय थांनायानो जायासै जिबायदि अखायानो गोसोम खालामबाय ओमफ्राय आंहा बे खामानियाव दिनै थांनाय जायासै आरो ओमफ्राय अखा हानायखायनो थांला बोरैबा दिगदारसो जागोन होननानै आं थाङासै ओमफ्राय दा नै मा खालामगोन मा थागोन जाबाय थानायखाय आङो न'आवनो आङो
भिडिअ बानायबाय थानोसै होननानै आङो बानायनाय जाबाय आरोना ओमफ्राय आं दायो बेनो आरो आंनि भिडिअआ नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आं लाइक खालामदो कमेन्ट खालामना हो अननानै शेयार खालामनानै हो आंनि बे फिसा चेनेलखौहाय ओमफ्राय नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोनखौहाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन होननानै बाय